दिनै बेलायनो हामबाय जों दिनै चरिलाम कन्स्टिट्युएन्सि जायगायाव सुतारमुरा भिलेज कमिटियाव जोंहा गायसा युथ रकबाय कक्सा बायखा ससियेल मिट थाइखा बसगाङाव सिनि ब्लक दङ डिस्ट्रिक्ट दङ आबराव तिनि जों वानसुक लायखा दिनै सिनि संगठनाव बायके जों बसगाङाव आउटलांमानानै ग्रेडेटिभ लेन्डनि बायके जों फाइट खायनानै आबराव तो जों दिनै कक्सा लायखा जों बसगाङाव बुबागोन जे आइडियोलॉजी चौदलखौ तिबालासनो जे आइडियोलॉजी ग्रेडेटिभ लेन्ड जों बर' तैनाय একটা बिग मुभमेंट खायनाय आबो जों प्रसिद्धि कमिटि खाखावरा जों दिनै सिनि अर ब्लक नेगै ताई सिनि ब्लक कमिटि ताई कयदिन बिसिङाव ब्लक कमिटि खाजानाय सेन्ट्रेल कमिटि को सर माने परे यूथ ब्लक नै यूथ डिस्ट्रिक्ट नै वुमेन्स ब्लक नै वुमेन्स डिस्ट्रिक्ट नै ताई सिनि किग्रामथा जनरल प्राइमारी खाजायाको प्राइमारी खाजानाय बनपुर ब्लक नै बनपुर डिस्ट्रिक्ट नै गे जों दिनै अमनो तै बिसा कक्सा लायखा बसगाङाव जों बाय लिडारशिप रक बायगे जों सं लायनाय सामनो तैनि बायगे सामफानाव तै बिसा दिनै कक्सा लायखा आं कक्साना मोजांगे अमनो बिसेस खायनाय सिनि बिसिङाव सिनि तिप्रासान बिसिङाव सिनि मथाना बिसिङाव हांसा इंटीग्रिटी सब समनि थाङा नांनाय जों जुदि इंटीग्रिटी दं खाके सोना केबो बय सिनि सत्र रक सोना टास खायनाय आंनाय बन बागै जों दिनै अर कक्सा लायखा जों कग्र लायखा फ्यूचाराव जों बबागारानि इमांनो जों मुख थागत उनाय बनि बागै जों दिनै अर कक्सा लायनाय हामबाय yang serap apa itu? Gap tak haji. Serap sana bagi sih beri. Dia kau tak kaya kau tu.